हेल' खुलुमबाय बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनानै लाबाय। जोङो दायो मुंदांखा जायनाखि इउनिभारसिटिनि नामफोरखौ बुङोब्ला जोङो मिन्थिगौ अक्सफर्ड इउनिभारसिटिनि बाथ्राखौ जोङो मिन्थिगौ बा केम्ब्रिज इउनिभारसिटि बेबायदि गुबुन गुबुन इउनिभारसिटिनि नामफोरखौ जोङो मिन्थिगौ जि इउनिभारसिटिफ्रा दिनै मुलुगावहाय बा बुहुमाव गोबां मुंदांखा। दा मोनसे समावहाय जोंनि भारत हादराव मोनसे इउनिभारसिटि दंमोन जि इउनिभारसिटिया गासै बुहुमावनो गोबां मुंदांखामोन आरो बे इउनिभारसिटियाव फरायनो थाखाय गोबांथार गुबुन गुबुन हादरनि फरायसाफोरा बेवहाय फरायफैदोंमोन बा सोलोंथाइ लाफैदोंमोन। दा बे इउनिभारसिटिनि मुंखौ नोंथांमोना हयथ' खोनाबाय जानांगौ, बेनो जाहैबाय नालन्दा इउनिभारसिटि होननानै जायखौ जोङो खोनानो मोन्दों। नालन्दा इउनिभारसिटिया राजगिरनिफ्राय जि पाटना थांनाय लामा, पाटनाजों नांजाबनाय जि लामा, बे ओनसोलावहाय बे नालन्दा इउनिभारसिटियाहाय दङमोन बा गायसनजादोंमोन। हादरफोर जेरै करिया, जापान, चाइना, तिब्बेत, टार्की बेबायदि हादरफोरनिफ्राय गोबांथार फरायसाफोरा बे नालन्दा इउनिभारसिटियावहाय सोलोंथाइ लानो फैदोंमोन आरो बिनि गेजेरावनो चाइनानि जेनाखि ट्रेभेलार बा पिलग्रिम हिउएनसां बिथाङाबो बे समावहाय बे नालन्दा इउनिभारसिटियाव बुद्धिज्मनि बागै बिथाङा सोलोंथाइ लानो बे नालन्दा इउनिभारसिटियावहाय बियो फैदोंमोन आरो बियो वेस्टार्न जेनाखि कान्ट्रिसनि मोनसे बेबायदि बिजाबबो लिरदोंमोन जेरावनाखि बियो भारत हादरनि माखासे जारिमिनफोर आरो भारत हादरनि माखासे सोलोंथायारि बिथिंफोरनि बागै बे बिजाबावहाय बियो लिरदोंमोन आरो बे बिजाबनि मुङानो जाहैबाय सियुकि होननाय मोनसे बिजाबावहाय बिजाबखौहाय बे चाइनानि जे पिलग्रिम बा ट्रेभेलार हिउएनसां बिथाङा लिरदोंमोन आरो बे बिजाबावहाय बा वेस्टार्न कान्ट्रिसनि बा जोंनि भारत हादरनि माखासे जारिमिनारि बिसयफोरखौ बिथाङा बे बिजाबावहाय लिरदों बा सुजुदों। दा बे नालन्दा इउनिभारसिटिया माबोरै जोबस्रांलांखो, बे नालन्दा इउनिभारसिटिखौ सोर धंस खालामखो, जोङो बे नालन्दा इउनिभारसिटिनि बागै जोङो गुसुङै मिन्थिनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय। 6th सेन्चुरि बिसियावहाय बे नालन्दा इउनिभारसिटिखौ गुप्ता एम्पिरार्सफोरा फाउन्ड खालामदोंमोन बा गायसनदोंमोन आरो बे समावहाय बे नालन्दा इउनिभारसिटिखौ सेन्टार अफ नलेज बुहुमनि मोनसे गियाननि मिरु बा सेन्टार होननानै बेखौ मिन्थिनाय जायोमोन। दा गासै बे नालन्दा इउनिभारसिटियाव 10,000 स्टुडेन्टस फरायसाफोरा 10,000 फरायसाफोरा बेवहाय सोलोंथाइ लानो थाखाय फैदोंमोन आरो बेयाव गासै 2,000 जेनाखि प्रफेसार्स बा फोरोंगिरि बिथांमोन बेवहाय दङमोन। दा सासे राजानि भुल गोरोन्थि जेनाखि साननायावहाय गोसोनि जि साननाय बे साननायजोंहाय बे नालन्दा इउनिभारसिटिया जोबस्रांदों आरो बेयाव गोबांनाखि बेसेन गोसा बिजाबफोरा लस जादों बा गोबांनाखि बेसेन गोसा बिजाबफोरा गोमालांदों। दा 6th सेन्चुरि बिसियाव भारत हादरखौ चनेकि चिरिया होननानै मिन्थिनाय जायोमोन आरो बे बाथ्राखौ मिन्थिनानै जेनाखि टार्कीनि माखासे गाग्लोबग्रा हान्जाफोरा फैनानै भारत हादरखौहाय दखल खालामफैदोंमोन आरो बेयावहाय जेनाखि भारत हादरखौ बे समाव रुल खालामदों जि राजा टार्कीनि, बे जाहैबाय इख्तियारुद्दीन मुहम्मद बिन बख्तियार खिलजी। बे समावहाय मा खालामदोंमोन, बियो इन्डियाखौ रुल खालामदोंमोन जेनाखि बे राजाया आरो बिथाङानो बिथांनि माखासे गोरोन्थि साननाय बा गोरोन्थि बुजिनायावनो जेनाखि नालन्दा इउनिभारसिटिया जोबस्रांदों। दा बाथ्राया जाहैबाय बख्तियार खिलजी जायनाखि बै समावहाय इन्डियाखौ रुल खालामनाय जेनाखि रुलार, बिथाङा मा जादों होनदों, मोनसे समावहाय गोब्राब बेबायदि लोमजानाय बा बेरामावहाय बियो गोग्लैदोंनो आरो बिनि उनावहाय मा जाखो, बिनि हाकिम बा जायनाखि बिनि बेक्तिगत जेनाखि डाक्टारफोर जायनाखि फाहामगिरि बिथांमोना गोबां सेस्था खालामनानैबाबो बे जायनाखि रुलार खिलजी बिथांखौहाय मा खालामनो हायाखैमोन, सोखानो हायाखैमोन। गोबां सेस्था खालामनायनि उनावबो बिथांखौहाय मोजां खालामनो हायाखै। बिनि उनाव मा जाखो, माखासे बिनि जेनाखि बोसोनगिरिफ्रा बा बेखौहाय थिनबायनो जे नोङो हिन्दुस्ताननि सासे डाक्टारजोंहाय नोङो नायजादो, बिदिजोंनो नोङो ट्रिटमेन्ट खालामजादो, अब्लानो नोङो मोजां जागोन।
गावनि माखासे हाकिम्सफोर बा डक्टरफोरनि बोसोन होनायावहाय बियो मा खालामखो बे जायनाखि राहुल श्रीभद्र आयुर्वेदिक डिपार्टमेन्टनि जेनाखि डक्टर बिथांजों बियो नायजानो माने राजि जाबाय। ओमफ्राय बिथांखौहाय बियो गावनियाव लिंहरनायसै आरो लिंहरनानै बियो मा खालामबाय मोनसे बियो फेस्ला खालामबाय जे आङो जेबो इन्डियाननि माने मेडिसिनखौनो आङो इउज खालामा, नोंथाङा मा राहाजों आंखौहाय सोखानो हायो नोङो सोखाबानो जाबाय होननानै बियो मोनसे फेस्ला खालामबाय। बे जायनाखि राहुल श्रीभद्र जोंहाय बियो मोनसे फेस्ला खालामबाय। अब्ला राहुल श्रीभद्रआ मा साननांगौ जाहैबाय बियो माब्रैहाय बेखौ सोखानांगौ बियो बेबायदिनो साननायनि उनावहाय बियो मा फेस्लाखौ माने बेबो गनायनानै लाबाय आरो। ओमफ्राय खारन बियो माने बेखौहाय बुथारगोन बा बिनि जिउखौहाय माबा मोनसे खालामगोन नालाय, जुदि बियो बेखौहाय सोखानो हाया बा बे फेस्लाखौहाय जुदि बियो गनायनानै लायाबा एक्सेप्ट खालामाबा बेहाबोथ' गिनांगौ नालाय जेनाखि राहुल श्रीभद्र, खारन बियो बै माने मुगानि बै माने समनि बियो रुलारमोन नालाय, बेखायनो बेबो माने एक्सेप्ट खालामबाय आरो बिनि फेस्लाखौहाय। ओमफ्राय बिनि उनाव मा जाखो माखासे सान बारलांनायनि उनाव जेनाखि राहुल श्रीभद्र बियो खिलिजिनि खाथियाव बियो गांसे कुरान लानानै फैबाय आरो बियो खिलिजिखौ बुंबाय नोङो बे कुरानखौहाय फरायबाय था, सानफायाव एफा एफा माने एसे एसे नोङो फरायबाय था, अब्लानो नोंनि जेनाखि बेमार नोंनि जेनाखि जब्रा बियो मोजां जागोन होननानै बियो बुंबाय। आरो बे राहुल श्रीभद्रनि बुंनाय बायदि खिलिजियाबो सानफा एफा माने फरायबाय थाबाय बे कुरानखौहाय, बेजोंनो बियो मा जालांबाय मोजां जालांबाय। राहुल श्रीभद्र बे डक्टरा मा खालामखो बे कुरानावहाय मेडिसिन होनानै होबाय। बे कुरानाव मेडिसिन होबा बे कुरानखौ जेब्लानाखि बोरला फरायो अब्ला मा खालामो जोङो बिजाबफोरखौ बोरलायोबा मा खालामो जोङो बे खुदै फोनो आसियावहाय जों खुदै फोननानै ओमफ्राय बेखौ बोरलायो। दा जेब्ला खिलिजिया कुरानखौ फरायनाय समाव मा खालामदोंमोन बेयो खुदैयाव खुदै फोनै माने पेजखौ बोरलाबाय, कुराननि पेजखौहाय जेब्लानाखि बोरलाबाय खुदै फोनबाय बोरलाबाय, ओमफ्राय बेबायदिनो बिनि सिङावहाय बिनि देहायावहाय मा जाखो मेडिसिना हाबलांनानै बियो लासै लासै मोजां जालांबाय। जेब्ला बिथाङा बे राहुल श्रीभद्र आयुर्वेदिक जेनाखि डिपार्टमेन्टनि जेनाखि सासे डक्टर बे जेब्लानाखि बे बिथांजों फाहामजाबाय अब्ला बिथांनि गोसोआवहाय मोनसे साननाय फैबाय, गावनि गोबांथार माने जेनाखि डक्टर्सफोर बा हाकिम्सफोर बिथांमोना माने गोबां नाजासेयावबो गावनि जेनाखि लोमजानाय बा जेनाखि बेमार बेखौ फाहामनो हायाखिसै। बियो मा बे बाथ्राखौ साननानै बियो लाजिनाय मोनबाय आरो गोबांथार जेनाखि बिनि डक्टरफोराबो लाजिनाय मोनबाय। आरो बिनि उनावहाय मा जाखो बियो माने बियो बिनावहाय मोनसे साननाय फैबाय जे बे गियाननि मोनसे जेनाखि बे फुंखा बा सर्स अफ नलेज बेखौनो माने धंस खालामनानै फोजोबस्रांबालाय माथो जागोन होननानै बियो साननानै मा खालामखो गावनि मानसिफोरखौ बियो अर्डार होनानै बे इउनिभारसिटिखौ सावनो बियो बिथोन होबाय। गोबांनाखि हाजार बेसेन गोसा बिजाबफोरा माने जोबस्रांबाय आरो बे जेब्लानाखि बियो सावबाय। बेनि उनावहाय बे सान्ति जायासै बे सावनायल'जों माखासे जेनाखि रिलिजियास लिडारफोर बिसोरखौबो मा खालामदों बियो बुथारदों आरो बे नालन्दा इउनिभारसिटिनि गासै बे बिजाबफोर जेनाखि सावजानाय बे गासिबो माने 3 दाननि उनावहायसो माने खामजोबदों होननानै बुंदों। गासिबो जेनाखि बिजाबफोर हाजार बिजाबफोरा मा जादों खामै मास मोनथामनि उनावसो खामजोबदों होननानै बुंदों। दा बेनो जाहैबाय नालन्दा जेनाखि भारत हादरनि मुंदांखा मोनसे इउनिभारसिटिनि गुसुं मोनसे जारिमिन। आरो बे गुसुं जारिमिनखौ आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों। आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो बेबायदि गुबुन भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलखौ फल' खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।